गिबियावनो खुलुमनाय होबाय जों दिनै बे दिनैनि सानखौ जों गोथार सान होननानै बुंनांगोन गोसोआव जोबोद मोजां मोनदों माने जोङो एसे सिगाङाव सारमोननिनो मददजों फोरमायनाय जादोंमोन जोंनि गामि ओनसोलनि दुखुनि बाथ्राफोरखौ बेखौथ' बयबो मोनथिखादों दिनै जोङो फैयै फैयै सार रनजित सारा जोंनो नैबे मोनफुंनायखौ होबाय हानि लेखाखौ दिनै सारनि आखाइजोंनो जोंनो गामि ओनसोलनि दुखुथिया रायजोफोरनो राननानै होफैबाय दिनै जोङो जोबोद खुसि आरो जोङो सारमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर हरबाय आरो जोंनो माखासे गामि ओनसोलाव मोननो गोनां आसनिफोरखौबो हरगासिनो दङ न' मोननाय आरो जोङो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मोननो गोनांफोरखौबो जोङो मोनफुंगासिनो दङ आरो टयलेट मोननाय गासैबोखौनो जोङो मोननो आद्रा गैयै बायदि मोनगासिनो दङ आरो इयुनाव सारमोनहा जेन' देरहानानै बयनिबो गाहाम खालामहरबाय थानो हायो आरो जोंनि बे गोग्लैसोनानै थानाय राङिजरा फरेस्ट गामि ओनसोलनि दुखुथिया रायजोफोरनिफ्राय सारमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर हरनानै आरो फिन देरहानानै इयुनाव बयनिबो गाहाम मावबावगोनखौ आङो आंनि गोरबोनिफ्राय रायजोनि जानानै साबायखर हरबाय माने सिगाङाव बिपिएफ सरखारनि आमोलाव जों सिगाङावनो मिडियायाव होखादों जोंखौ अयलाइफआव सोलांदोंमोन जोंखौ मोनथिहोआजासे अयलाइफआव सोनानै जोंखौ हाहाकार मेगनाव मोदै जानाय गैया लोंनाय गैया असान्थि खालामदोंमोन नाथाय दा सारमोननि हेफाजाबाव माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सार रेन्जारमोननि अननायजों डिपु फोरनि अननायजों सार रनजितमोननि अननायजों जोङो दिनै मोनफुंनायसिमाव सफैबाय आरो सिगाङाव जोङो बेबायदि सुबिदाखौ मोनाखैमोन बेनो जोंनि गामिनिफ्राय बुंहरनाय गोजोन माने खाथियावनो एमसिएलए सार जेमसा दङमोन नंगौ नाथाय एखमबा समफ्राव दै गैयैयाव दमखल बिनोबो थाङोमोन आङो बै समाव ओरै मिथिं गानानै फैयोब्ला न'खर समस्या माबा दै गैया मा गैयानि दख'ना सुनाय गाननाय जोमनाय सुनाय बेफोरबायदियाव आङो दावबायनानै फैयोब्ला दख'नाफ्रा थुबुर जानानै थानोसै गानथायनानै दोननाय ओमफ्रायो आङो अखा हादैयाव दै दहला हाफोराव अखा हादै जमा जानायफोरखौ आङो हायखां हायखां दख'नाफोरखौ सुनो गोनां जायोमोन ओमफ्राय दमखलबो बिदिनो थांदोंमोन आङो जोंनि गामि ओनसोलाव माखासे दमखल हरदो आंहाबो गैया होननानै नाथाय बेफोरखौबो जोङो मोननाय जायाखै थांदो ब्लकसिम थांदो होनो आं हरगासिनो दङ नोंसोर न'आवल' थांदो होनो अफिसाव थांनानै बुंहैब्लाबो नाथाय गंसेबो मोननाय जायाखैमोन दा जोङो हानि समस्याफोरखौबो जोङो बेबायदिनो समाधान खालामजानायखौ मोनाखै नाथाय जोंखौ अलखदावसो खालामनायखौ मोनदों दा जोङो हास्थायो सार फेरेंगा मोननि जेन' दा इउपिपिएल हानजा बिसोरनो देरहाबावथों आरो बयनिबो दुखुथियाफोरनि गांनाय उखैनाय माबाफोरखौ बोस्रांनानै होथों बेखौनो जोङो हास्थायो ভাল লাগিছে কিমান দিনৰ পৰা আপুনি বঞ্চিত হৈছিল 2008 চনৰ পৰা বঞ্চিত হৈছিল আমি এই বঞ্চিত হোৱা মানে খবৰ পাই আমি অতি সোনকালে আমি আমাৰ গাঁওবুঢ়াৰ লগত আমি সাজেশন লৈ পেলাই আমি ৰঞ্জিত ছাৰৰ ওচৰত গৈছিলোঁ এইবিলাক মানে প্ৰব্লেম ক'বৰ কাৰণে গতিকে আজি আমাৰ ৰঞ্জিত ছাৰে আজি মাটিৰ পাট্টাটো ভগাই দিলে আমি ভৱিষ্যতত আমি ভাল পাইছোঁ আৰু এই পাৰ্টিখন আমি জীয়াই ৰাখিবলৈ সক্ষম হৈছোঁ ধন্যবাদ क'क्राझार नोगोरनि आरएनबी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजारां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजारां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकाव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजारां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन
सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।